साननि समावनो सिखावफोरा गहेनाफोर आरो नोगोद रां लुथिदों। अदालगुरि जिल्लायाव साननि समावनो गहेना रुफा लुथिनानै लांदों। खौरां मोननाय बादिब्ला सिखावफोरा नमाटि बि गामिनि लामाबारि साहा बागाननि मावसुमा जयन्त बरुवानि न'नि थाला सिफायनानै न'आव हाबनानै नोगोद रांजों लोगोसे गासै सनानि गहेनाफोरखौ लानानै थाङो। सानजौफुनि 1 रिंगासोआव जयन्त बरुवाया जाथायनि सोमोन्दै माजबाद पुलिसनो खौरां हरो। पुलिसनि मोनसे हानजाया एसआइ अखन चन्द्र शर्मा आरो एसआइ जुबिन खाटारजों लोगोसे जाथायथिलियाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। 22 नभेम्बर खालि सिखावफोरा माजबादनि बाथाबारि गामिनि दिम्बेश्वर लहकर आरो बलिन्देखानि न'निफ्राय गहेना रुफा आरो नोगोद रांबो लुथिनानै लांखांबाय। साननि समावनो सिखावफोरा गहेना आरो नोगोद रां लुथिनानै लांदों। अदालगुरि जिल्लायाव साननि समावनो गहेना रुफा लुथिनानै लांदों। खौरां मोननाय बादिब्ला सिखावफोरा नमाटि बि गामिनि लामाबारि साहा बागाननि मावसुमा जयन्त बरुवानि न'निफ्राय थाला सिफायनानै न'आव हाबनानै नोगोद रांजों लोगोसे गासै सनानि गहेनाफोरखौ लानानै थाङो। सानजौफुनि 1 रिंगासोआव जयन्त बरुवाया जाथायनि सोमोन्दै माजबाद पुलिसनो खौरां हरो। पुलिसनि मोनसे हानजाया एसआइ अखन चन्द्र शर्मा आरो एसआइ जुबिन खाटारजों लोगोसे जाथायथिलियाव सौहैयो आरो नायबिजिरनायखौ जागायो। 22 नभेम्बर खालि सिखावफोरा माजबादनि बाथाबारि गामिनि दिम्बेश्वर लहकर आरो बलिन्देखानि न'निफ्राय गहेना आरो नोगोद रां लुथिनानै लांदों।